Gastric ulcer, piles, dysentery, गले-गले गोबानायजों नोंथाङा भुगिनांदों नामा? उदैयाव चर्बि मेरगि बेरामजों भुगिनांनाय नामा? बेफोर बेरामनिफ्राय फाहामथाय खामानि मावो नारेंखलनि बिदैया। नारेंखलनि दैया गोबां भिटामिननि फुंखा दं। अब्ला फै जों मिन्थिना लानि नारेंखलनि बिदै लोंब्ला मा मा मुलाम्फा गोनां जायो। नारेंखल बिदैया पटासियामनि मोनसे गुननि फुंखा। बे थैनि बिबां थि रोखोमै लाखिनाय आरो थै खारसारनायाव खामानि मावो। बेनि अनगायैबो सानसेयाव गिलाससे नारेंखल दाबनि बिदै लोंब्ला बिखा आलौनाय आरो गेस्ट्रिक खमायनाय, हजम शक्तिखौ बांहोनायाव खामानि होयो। मानसिनि किडनि मोननैखौ नारेंखल बिदैया गोबां बेरामनिफ्राय रैखाथि होयो। बेहाय दं पटासियाम, मिनारेल, मेग्नेसियाम। नारेंखलनि बिदैयाव जरा जरा सानायखौबो रैखाथि होयो। लोगोसे गेस्ट्रिक आल्सार, पाइल्स, डिसेन्ट्री, गेस्ट्रिक आल्सार, गले-गले गोबाबाय थानायखौ गैया खालामो। सानफ्रोमबो नारेंखलनि बिदैखौ लोंबाय थायोब्ला मोखांनि दागोफोरखौ गैया खालामो। मोखांखौ जोंखोल खालामना लाखियो आरो देहायाव गोलोमदै गवा। गोरबोआव थानायफोराबो नारेंखल बिदैखौ सम सम लोङोब्ला गोबां मुलाम्फा मोनो। जाखांफुनाय उन्दै गथ'फोरखौबो नारेंखल बिदै लोंहोब्ला जौगाथाय बांनायाव मदद जायो। नारेंखलनि बिदैया जोंनि देहायाव जानो हाथाव बेक्टेरिया आरो गोसारनाय बेरामनिफ्राय रैखाथि होयो। रादाब फोसावगिरि बड'लेण्ड बुब्लि, क'क्राझार। BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA, BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 साननि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससियोलॉजी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिज, केरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल ID govindcollege@gmail.com।